गिबियावनो बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै बड'लेण्ड एंखं आरो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनिसिम बरायनाय थाग्रोबाय। दिनैनि बे समाव जोङो बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों। जोङो दिनैहाय बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा BTC आरो जोंहा नैबे आसाम सरकार दा बिथांमोननि रादाय होबोनाय बायदिहाय जोङो बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा मुंख्लंफोरनि मुङाव होनो लानाय जि एक्स ग्रेसिया फान्ड दा बेखौ जोङो आसा खालामबोबाय थादों। जोङो मिथिना मोन्दों बिथांमोना माखासे सिकिउरिटिनि खामानि सोलिगासिनो दं होनना बुंदों। दा सिकिउरिटिनि खामानिया माबायदि सोलिदों माबायदि सोलिया जों बेखौ मिथिया। दा जोङो सिकिउरिटिनिया जुदि सोलिबाय थादोंब्ला जोङो नैबेवहाय बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय नैबे मुंख्लं नखरनि जि सोद्रोमाफोर गारजेनफोर दा बिसोरनि मुं आरो माखासे थयथ' पार्टिफ्रा एसे सोरबाया मुंख्लं जानानै थांबाय, सोरबाया रुंसारि जानानै थांबाय। दा बैफोर माखासे कारेक्सन खालामनो गोनां जोंहा थाबाय। दा बेखौ जाहाथे कारेक्सन खालामनायनि माखासे हाबाफारिफोर थायो। दा बे हाबाफारिफोरनि सायाव जोंनि सायाव दासिमबो जेबो डाइरेक्सन मोनफैथ'वाखै। दा बेखायनो जोङो जुदि बेफोरबायदि माखासे फान्ड रिलिज जानायनि सिगां माखासे कारेक्सन खालामनो गोनां थानायखौ जाहाथे माबेबा मोनसे एंगेलजों हयथ' माहारियारि आफादफोर नङाब्ला जोंनि बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादफोर बेखौ एसे कारेक्सन खालामनायनि थाखाय माबा मोनसे साजेसन हरजायो जों बेखौ लुबैदों। खिन्थु दिनैसिम बेबायदि साजेसन फैयाखै जोंनियाव। दा बेखायनो जोङो बबे लेभेलसिम आवगायदों बेफोरखौबो जों एसे मिथिनो लुबैदों। दा जोङो बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै आं बेखौबो बुंनो नागिरदों। माखासे सम आं नुबोबाय थादों दाखालिसो बावै क'क्राझार जिल्लायाव माखासे मुंख्लं नखरारि आफादफोरा NDBनि मुंख्लं नखरारि आफादफोरा माखासे बेसेन गैयै माखासे जाथावनाङि खोथा जेरै मेरै खोथा बुंलाबायदों। आंनि खावलायनाय बिथांमोना बेबायदि बुङालासे कनस्ट्राक्टिभलि जोङो एसे मोजाङै रायलायनायनि अपसनफोरखौ लाखिलायनानै मान होलायलायनानै जोङो जोंनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ बिनानै लालायोब्ला मोजां जायो। जाबा जुबा आबोल थाबोल खोथा बुंनानै सोरजोंबा गाज्रि मोनजानाय बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादफोरखौ बायदिसिना अपमान खालामनाय बेखौ जोङो खालामजानो लुबैयाखै। जिखिनि बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादफोरा माखासे लक्ष्य आरो उद्देश्य थायो। लक्ष्य आरो उद्देश्यआ बेनो जोंनि मोननो गोनां एबा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा होनाय जिखिनि रादाय बेखौ बिथांमोना पर्यायक्रमे माबे समाव माबायदि होयो बे बिथांमोननि बाथ्रा जाहैगोन। दा जोङो बिग्राफोरा अरायसम जोंनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ बिखागोन। दा बेवहाय गोबाङानो गोबां खोथा बुंदों। दा गोबाङानो गोबां खोथा बुंदोंब्लाबो जोङो बेवहाय मोनसे साननानै लादों बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादफोरा दिनैनि थारिखआव थेला आल्लाफोरानो जुदि मोनसे एस'सियेसन थायोबा रिक्सा आल्लाफोरानो मोनसे आफाद थायोब्ला दा दिनैहाय जोङो माखासे खोलोब जोङो रादायखौ खालामबोबाय, सुक्तिखौ खालामबोबाय भारत सरकारा आसाम सरकारजों। दा नैबेवहाय मुंख्लंफोरनि बिनिमयआवनो मोनबोनाय हिसाबै जोङो एसे एनै जोंनो मोननो गोनां मोन्थायफोरखौ हयथ' एसे मोननो लुबैगोन। दा बे समाव आङो बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै सरकारनिसिम बेखिनिखौनो खावलायदों जाहाथे बिटिआर सरकारा आसाम सरकारजों रायज्लायनानै मोननो गोनां जिखिनि बड'लेण्ड मुंख्लं नखरारिफोरनि एक्स ग्रेसिया फान्ड आरो जब फेसिलिटिसनि बाथ्रा रादाय होदोंमोन बिथांमोना दा बेखौ जाहाथे मोनहोनायनि बेब'स्थाखौ लायो। आं बेखौनो बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड इंख्लं जि
बिथांमोना नैबे जोंनि बाक्सा जिल्ला मुख्लं नखरारि आफादनि जे सावराय मेल बेयाव नुजाफैनानै जोंनि जि थांखि बे थांखिखौ सोरखारनिसिम फोरमायनो थाखाय खावलायनाय लेखा बिथांमोना जोंनि सेराव नुजाफैनायनि थाखाय बिथांमोननिसिम जों बाक्सा जिल्ला मुख्लं नखरारि आफादनि जानानै बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावबाय। नैबे समाव जों बाक्सा जिल्ला मुख्लं नखरारि आफाद हिसाबै फोरमायनो लुगैदों जे जोंनि जिमान 1984 निफ्राय जायफ्रा बर' आन्दलन सोमावसारनायाव मुख्लं जालांबाय बिथांमोननो जोंनि असम सरकार BTC सरकार आरो BTR सरकार जालांबाय। दिनै बिथांमोना बे मुख्लंफोरनो 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायनाय लेखा बे खामानिखौ जों मावफुंनाय नुवाखै। बेनिखायनो दिनै दा सोलिबाय थानाय जोंनि BTR सरकार बिथांमोना जाहाथे जोंनि जि मोननांगौ मोनथाय सरकारा फोसावखानाय लेखा जि 5 लाख मुख्लंफोरनो 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायनाय लेखा बे खामानिखौ जों जाहाथे थाबैनो मावफुंना होयो बेखौनो जोङो नैबे मिडियानि जे जोंनि सोलिबाय थानाय सरकारनिसिम फोरमायहरदों। नैबे समाव आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों जे जोंनि नैबे समाव जे बर' आन्दलना सोमावसारनाय जायफोरा मुख्लं जालांबाय नै दिनै गभर्नमेन्टआ फोसावनाय लेखा जे 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै फोसावनाय लेखा नै दिनै मुख्लं नखरनि जे बिगोमाफोरा बे रांखौ नेयैनो सोरबा मुख्लं जालांबाय सोरबा दासिमबो मुख्लं जाहां दोङो। बेखायनो नैबे सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ जाहाथे नैबे मुख्लंआरि नखरफोरनो बे अनसुंथाइखौ होनानै बे नखरखौ मोजां सोलिलांनो थाखाय जाहाथे अनसुंथाइखौ होनानै थाबैनो बिथांमोनखौ गोजौ फारसे दावगालांनायाव मदद होयो बेखौनो आं खावलायदों। आरो नैबे समाव आं फोरमायनो सानदों बाक्सा जिल्ला मुख्लं नखरारि आफादनि जानानै दिनै बर'नि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गेजेराव दिनै बर'फोरनि गेजेराव 3 गोरोबथा जालांबाय। बे 3 गोरोबथा जानायावबो दिनैसिमबो जायफ्रा बर' आन्दलननि समाव मुख्लं जालांबाय बिथांमोननि जे जिउमाखौ जों मान होनायखौ नुनो मोनाखै। बेखायनो नैबे समाव आं खावलायनो लुगैदों बाक्सा जिल्ला मुख्लं नखरारि आफादनि आफादगिरि जानानै दिनैनि समाव नोंथांमोना जे बाक्सा जिल्ला अल जे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमाखौ जाहाथे मान होनानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावफुङो बेखौनो आङो नोंथांमोननिसिम दा सोलिबाय थानाय जोंनि BTR सरकारनि एबा असम सरकारनि जा दैदेनगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।